Hai baya bro, जों नरं बागै Phola tu खालायलायबाय दिनै बेलाय खेलेक सका अबका जों बेलाय खेलेक तामोन खालायलायगा सिमालं रावगा थाङै खायगा ताय मन्दिरावगा थाङै खायगा दिनै दिबु शनिबार स्टार दे बरंनि खुग्रावगा जों किसे मिसा नायनायलायन दिनै एक्टर दङ बस yang दङ माइसें जों अबसका रिक्स नै वान सकान नों आं तो सब समय नां फोलाबाय दं माहाय मा दंगो हायनि बागै आं बिसि रिक्स अंजागिया जे खालायपुरो बस अंका बेलायनि रिक्स अंजाखायन खानाव बन थानि किसे खानालायन आं तो किरि सका बेलाय खानि किरिखा आसिमालुराव थांनि खालायनानि बरो अम्पिनि ससानो हमदो बारो बरो कयजना सावजाक आं तो किरिखा दुवाय गालि नि माइस मा दंसिउ आरो दुवाय गालिनो नरं नंनाय सेकेन्ड हंके नरं नंनाय सेकेन्ड पाद Phola tu हंके नंनाय नाव जों जिसु ख्रिस्टनि जे कान्ता बुजाक सिमालं रावगा जों खायगा हंके थार्ड Phola 3 हंके नरं नुगुय माननाय जों सचाना खायमानि बोरि फां तलावो जे आरो गोथै रक मखलो जों आरो नै रिक्स नाय खायगा बय हंके सोनो बेलाय केसे वाना जाखान्तिनि आरो जे गोबां मा दफानि बरनो दङ जों जे खायमान जागाव बरक सोनो नुगुय वाना जाखान नरक पासे खायके रिक्स नाय खायनि अब गग्रियाव हायरक किसे मिसा खायना थांगा के साम खायना थांगा कमाय रिक्स नो मान जानाय हाइन बागै जयाकारि नाय तंदि तामखे लाइक ताय शेयार खायना ताबावदि ताय लास्ट कमेन्ट खायरिदि बेके जों नरनि सापर्ट नाङो आसोंना हामबाय।